क'क्राझार जिल्ला सिंनि नैबे फकिराग्राम हालामनि फारौरा गामिनि एनडिएफबिनि मुंख्लं राजेन ब्रह्म एलाइस रोंगौथि ब्रह्मनि दिनै मुंख्लं खाम्फा बेखेवनाय जाबाय। बेहाय बारग' एनडिएफबि इउनाइटेड फरामनिफ्राय नोंथांमोना बाहागो लाफैदों, मा फोरमायगोन? गिबियावनो आङो मिडिया नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जानानै बयनिसिमबो खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरग्रोबाय। दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय फारौरा गामिनि जोंनि सासे राफोद एक्स एनडिएफबि बिरोंगौथि इलियास राजेन ब्रह्म बिथांनि दिनै मुंख्लं खाम्फा बेखेवनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियावनो दिनै बाहागो लाफैदों जोंनिनो मिरुनि दैदेनगिरि सिला बसुमतारी सार आरो लेङाइ आफादगिरि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि बिबानगिरि बिथांमोना बेहाय बाहागो लाफैदों आरो गामिनि रायजो राजा गामि गोराजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा दिनै बाहागो लादों आरो न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाय भाइ बाहागिफ्राबो दिनै बाहागो लादों आरो बिथांनि जे गोथार मोनसे मुंख्लं खाम्फा जे बेखेवनाय बे हाबाफारिया जोंनि थाखाय जोबोरैनो मोनसे गोग्गाथाव। मानो होनोब्ला बिथाङा हारिनि थाखाय गोबाव बोसोर सेक्रिफाइस खालामबोबाय, हारिनि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गावखौनो दिनै बावसोमनो हानाया जोंनि थाखाय बिराद मोनसे जोङो गोग्गाथाव होननानै साननानै लागोन आरो बिथांमोननि थै जिउ बावनायनि जे बेसेनजोंनो हारिया मोनसे दिनै जौगाखांनाय लामायाव फैदों आरो बर' जाथि हिसाबै मोनसे डिफेन्सिभ लामायाव दिनै फैनो हादों। दा जोंनि नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बे आफादनि जेसेबां दिनै मार्टियार्सफोर दङ बिथांमोना दिनै हारिनि थाखायनो दिनै मुंख्लं जालांजोबदों आरो बिथांमोननि जे थै जिउ बावनायनि बेसेना दिनै ओरैनो थांनाय नङा। दिनै जायफोर मुंख्लं बिथांमोनखौ जों दिनै मान आरो सन्मानखौ जों होबाय थायो। एसे फ्रेन्ड्स हिसाबै जोङो दिनै बिथांनि जे मुंख्लं खाम्फा बेखेवनायाव न'खरनि बिमा बिफाया जोंखौ दिनै खावलायनायलाय जों दिनै बाहागो लाफैदों आरो जे मुंख्लं खाम्फाखौ बानायदों बिथांमोना सरकारि भाबै जे MOS आव जे लिरनाय बायदियै दिनै मुंख्लंफोरनि थाखाय एक्स ग्रेसिया हिसाबै 5 लाख जे बिथांमोननो होनांगौ होननाय बाथ्राखौ लानानै दिनै बिथांमोनहा न'खरनि बिमा बिफा बिदा फंबाया दिनै 5 लाख रांखौ दिनै मोननानै बिथांनि मुङाव दिनै गंसे जाहाथे जारिमिनाव इयुनाव जाहाथे गोसोखांबाय थालांनो हानाय सासे हारिनि थाखाय बावसोमलांनाय होननानै सिनायथि दोननो थाखाय बिथांनि मुङाव दिनै मुंख्लं खाम्फा बिथांमोना एसे खरस खालामनानै दिनै बानायनाय जादों आरो बे बानायनायाव कमप्लिट जानायनि उनाव जोंखौ लोगोफोरखौ दिनै बिथांमोना हांख्रायनायाव जों बाहागो लाफैदों। बिनि गेजेराव मोनसे सोंथि, थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। बेनि गेजेरजों सागानगिरि महरै एनडिएफबि आफादा दंफायो। दा बेबायदियै बिटिआर सरकारनिफ्राय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुप'हि हालामनि साम' हाथायाव बर'नि बड'लेण्ड सोमावसारनाय बिर मुंख्लंफोरनि मोनसे सेमेटारि लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। दा बे खामानिया बेसेबांसिम आवगायना दङ आरो जायाखैबा बेनि सायाव मा खावलायनो सानदों? जोङो बेखौ एक्स एनडिएफबि हिसाबै मोनसे जोबोरैनो मोनसे जोङो जेब्ला बाक्सा जिल्लानि रुप'हिनि साम' हाथायाव जे जोंनि जेसेबां एनडिएफबिनि बा हारिनि गेजेराव जेफोर मुंख्लं जानाय हारिनि थाखाय बावसोमनाय जायफोर मार्टियार्स जायखौ जोङो नेसनेल मार्टियार्स होननानै फोसावदोंमोन बिथांमोननि थाखाय थख' मोनसे जोङो फुजिनो थाखाय जायगा मोनसे जोंनो नांगौ होननायाव दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बै सालबारि साब डिभिसननि सिङाव रुप'हि होननाय जायगानि साम' हाथाय जे जायगायाव दिनै सिमिटारि लुफुंनायनि थाखाय हाखौ एलटमेन्ट खालामना होदोंमोन आरो अलरेडि अन्थाइ खाम्फाबो गायसननाय जाबाय। दा बे हाबाफारिखौ जोङो एक्स एनडिएफबि हिसाबै बा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि हिसाबै
जाहाथे बेखौ मावफुंनायाव थाबैनो मावफुंनानै होनांगौ होननानै जोङो दिनै सरकारखौ जों खावलायगोन। आरो मानो होनोब्ला दिनै गायसनजेननायनिफ्राय अन्थाइ खाम्फा गायसनजेननायनिफ्राय दिनै माखासे अफिसियेलि प्रसेसफ्रा बेसेबां आवगायदों आवगायाखै बेखौ दिनै जोङो मिथिथ'वाखै। दा होमब्लाबो जोङो स्पिड आप खामानिखौ मावजानोखौ जों लुबैदों। मानो होनोब्ला बे जायगाया जोंनि थाखाय मार्टियार्सफोरनि थाखाय मोनसे थख' जाहाथे बे दुलाराय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेसेबां दिनै रायजो राजाफ्रा बे जायगाखौ जाहाथे मुंख्लंफोरखौ जोङो खेबसेयैनो सिबिनो मोनो बे जिनिसखौ दिनै खालामनानै होयोब्ला जोङो गोजोननाय मोनगोन आरो बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों दिनै खावलायगोन। गोजोन्थों। थेंक इउ। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।